थाबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो मैयानि ब्लगखौ नोंथांमोना नायदोबाथ' मिथिखागोन जोङो दिनैहाय दायो फार्स्टआवनो माव थांगोन बाबु मैना फुख्रि थांगासिनो आरोना दायो बिनिफ्राय जोङो थांगोन सकियाव बेयाव थांनानै माने संनानै जाहैसिगोन आरो उनावहा गंसे दंबावो गारि बेयावहा पुरा बन खान्था साराय लाखाजोब्बाय आरोना ओमफ्राय बेयाव दायो नै इथिंजा फंबाय सासे दङ जोंहानि आयंनि फिसाला आरो नैबे नै मटु नामायैनो थाबाय नामा नोंना ओमफ्राय जोंहानि आइबो फैदों नै ओमफ्राय आरो ना आगै मैना हाय आरो इथिंजा दाइफोर दादा दङ नै हेल' गदि ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै ना गंसेयाथ' मोनफैथ'वाखैनो खोमा ना मोनफैबाय थांबाय थानोसै मैयानियाव जोंखौ सोरबा ओरै जाहरलायदों कमेन्टआव बाबु माने माथो दामनायबो देनायबो गैया खाना जानायावनो ओमफ्राय मैया लाङाखैमोन नालाय दामनाय देनाय दिनै लाबोबाय आरोना इलेक गारि लाफादो दामनाय माने मैया खाथिद्रायबो नालाय मानासावबो थांखाबाय थायो आरो दिनैहाय माने सकियाव फैफेराखै नालाय एसे मोजाङै इन्जय खालामना थांनोसै पुरा दामनाय देनाय लाबोखाजोबदों दा थांबाय दङ थांबाय थानोसै दायो मा गामि बेखिनिया एसामिस बर' गैया ना बर'बो दं दिनैसो फैफेरदों आं इथिंजा मोनबाय ना सकि मोनफैबाय दे मैना वेलकाम टु सकि मोनफैबाय बोरै गाखोनांगौ दालाय फिसिनो बादों नों हो आथिङा फुंसिम थौ आयु दैया थौ बबेयाव जाहैनो जायगाफोरा मोजाङै नायनानै इखिनियावनो बैग्रि सिङाव बरिया सन जोंना जायगाया ओइ भितराव माबायदि जायगाया ओइ भितराव ओइयाव नोंसोर थांना नायहैनाया जोंना इयावनो बरिया जागोन ना अदाबबो दंखालायो माथो आयु बैग्रिखौ जानि र' बैग्रि दैनि नुवाखै सान्दुङा गोसा जानायखायसो ना नङाबा गोजांगौमोन बेयाव दोन जायबगोन दे ओइ अमा बेदरखौ लाना फै अमा बेदरा
मोसागासिनो दङ आंना बोरायाबो हासाबबो दे bे उननि गारियावनो गाखोजोब्बाय बिसोर माने बेयावसो माने माबाखौ लादों नालाय
बिराद मोजां मोनना मैना फैनानै बहुत मोजां नाङो मोजां मोनदो ओमफ्राय नोङा आङो बै भितरथिंजा थांनो मोनासै आरो नायनो बेरायनो इसोर थांदों